हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि बर' ब्लग इउट्यूब चेनेलाव बरायहरनाय जाबाय। जोंहा दिनै बैग्रि आसार बानायनो नागिरदों नै लोगोफोर। जोंहा बैग्रि आसार बानायहांदों। दाख्लैनि बयामाव सोनानै दोननाय बैग्रिखौ दिनैसो बानायनो नागिरदों गुरजों ना। गुरखौ हानानै लाग्रोनोसै। बयामबैसे बानायना दिनै बयामनै बानाय बयामनै आखाया आनथावनोसो जायो। थाव एसे होनानै गुरखौ एवनानै लाग्रोनोसै। गुरखौ एवनानै लाग्रोनोसै। गुरखौ एवनानै लानोसै।
मसला पाउडर हाल्छ आलु गोरान खाना गिरे नहीं लगे फिर गिरिया Kaya खाना गिरे वाला सीख चला अच्छा लगा Anda không biết đâu này cái này hả đi không biết ăn thằng này terlihat itu. Gila, hamsa, tadi aja deh. Ang nandan, saya ikut sudah lah, saya boyang masih.
खाथियाव लाहरदो नों खाथिनाय जादों सोरफेस मानसिया गुसु जाबा सोनानै दोनसै बयामाव Faiz nak hendak dan bermain lagi. ha Faiz tak terus. खाथियाव लाहरदो खाथियाव लाहर Aturan ni. गुसु जाबाथाय बयामाव सोनोसै सिथाबजोब्बाय नै लोगोफोर जोंहानि बैग्रियासो आखायाव गोथाव नुदोंना नुवाखै नोंखोन्दो Bazar ni. नायलाय टेस्ट Kau terus tahu ni tak? ha Kau terus tahu ni tak? Sen. अ गुसु जाबाय नालाय गेलेनो नागिरो सिथाबजोबो माबा आथाया Ya pamer lah ini. गोथाव जादों